गोसो जायोब्ला प्रमद बर'आ बिटिसि चिफआ इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो आरो दिफेन बर'आबो दिनै गोसोब्ला बेखौ हमनानै लायहोनो हायो मानोना बिसोर गभर्नमेन्टनि मानसि गभर्नमेन्ट मानसि जानाय हिसाबै बिसोरो बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानो हायो दा बिथांमोनहा माखौ नेनो हादों जों बुजिनो हाया बे दाहालागै एरेस्ट जानांसिगौमोन। बड'फानि हेंथायै बाथ्रा बुंग्रा रनजित देखानि हेंथायै बनसु आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गोख्रों खुद्रिनाय। बर' हारिनि बेरेखा रनजित देखाखौ थाबैनो खानांगौनि दाबिजों एफआइआर थिसनबाय क'क्राझार पुलिस थानायाव। लोगोसे रनजित देखानि फुथुला सावदों बनसु आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। थांनाय 1 मे खालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिनायनि लोब्बायै बड'फाखौ मान होनानै गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो लामा मुं दोननाय गोथार साननि समावनो रनजित देखा मुंनि सासे बर' हारिनि बेरेखा असमिया सुबुङा बड'फाखौ उदखारि एबा दुथां रावजों सोंखारिनायखौ लानानै दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि दैदेननायाव रनजित देखाखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनो। बेजों लोगोसेनो बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि हाबग्रा लांगोनायाव रनजित देखानि मुसुखा बानायनानै सावो आरो खुद्रिनाय दिन्थिफुङो। थांनाय 1 मे खालि बड'फा रुंसारि जादों आरो बड'फाखौ बयबो बे रुंसारि सानाव मान होनानै बेखौ बयबो सिबिदों। दिनै भारतनि नखर मन्थ्रियाबो बिनि नामावनो दिल्लीनि कैलाश कल'नियाव बिनिनो मुर्ति गायसनदों आरो लोगोसे लामाबो बिनि नामाव डिक्लेयार खालामदों। दा बेबायदि एथ' गोथार फोरबोआव जायखौ बर' हारियानो मडेल माने बर'नि आइकन होनना बुंनो लायो रल मडेल होनना बुङो बे बड'फाखौ दिनै सासे असमिया उग्रबादि असमिया जाथियताबादि सासे शभिनिस्ट असमिया रनजित देखा मुंनि पाठशाला स्कुलाव मावनाय मास्टार बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ टेररिस्ट होनना बुंदों बेखौ माने सन्त्रासबादि होनना बुंदों बमा बारुदनि गेजेरजों गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव मोनसे माने भयंकर मोनसे परिबेस लाबोदों होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों गावनि फेसबुक पेजाव बुंदों। दा जों बेखौ मोननानै आसरित मोनदों। दा जायखौ जोङो बयबो बड'फा होननानै बनायबाय जाय बड'फा बर'निनो हारिनिनो दैदेनगिरि जायखौ बयबो गनायो दा दिनै बे बड'फाखौनो जुदि बेबायदि एथ' गाज्रि बुंनो हाबायब्ला बे बर' जाथिखौ अफमान खालामनाय जाबाय बर' जाथिखौ हेव खालामनाय जाबाय। बेनिखायनो बे मानसिया बर' जाथिनि सत्रु बे रनजित देखा बर' जाथिनि सत्रु। दा बेखायनो जोङो बे सत्रु रनजित देखाखौ जोङो केस होनाय जाबाय। दहाय जों क'क्राझार थानायाव थांनानै केस फाइल खालामनाय जाबाय एफआइआर होबाय। दा जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे जोंना बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो एफआइआर खालामनाय जाबाय आरो मैया इतिमধ্যे ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनाबो केस एफआइआर खालामबाय। दा जों बिनि एगेन्सै केसखौ जों बेयावनो दोनाब्लानो आरोबाव जों गुबुन गुबुन थानाफ्रावबो जों होगोन आरो जोंनि जिसिबां संगठननि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना होजोबगोन गुबुन गुबुन माने थानाफ्रावबो बेनि थाखाय जों थियारि जानानै दं। आरो लोगोसे जोङो बयखौबो खावलायो जे बेबादि बर' जाथि सत्रु बेखौ जोङो ल'लारै थानो होनो नाङा। दिनै जोङो बे माने शभिनिस्ट असमियाफोरनि थाखायनो गरामि असमियानि थाखायनो दिनै उग्रबादि असमियानि थाखायनो बर' जाथिया गोदोनिफ्रायनो नासयजाबोदों हेव खालामजाबोदों जेरावनो मोनो बेयावनो सै लै खालामजादों। जों जायगा मोनाखै मोजाङै जों थांनानै थानो हायाखै मोजाङै जोंखौ सुख सान्थि जोंखौ दोनाखै। दा जोंखौ बिदिनो हेव खालामदों मुगैदों आरो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिउ गोमानानै थांबाय रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जानायखौबो दिनै सान्थि दोननो होला बिसोरो। दा एथ' गाज्रि एथ' मुगैथाव। दा ओंखायनो जों दिनै दसे आगोल रनजित देखानि जोङो फुथ्लाबो सावनाय जाबाय।
दा जों बिनि गेजेरजों जों मिथिनो सानदों जेसेबां बर' माने जाथि बिर'धि बर' जाथिनि हेंथा बिसोर जाहाथे सत्रुफ्रा मिथियो जोंनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसोरो गनायो रेसपेक्ट खालामो बेखौ मिथिदों ओंखायनो जों दिनै बिनि बेरेखा जोङो फुथुला सावनाय जाबाय दा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरखौ जेरावबो थाङो बेयावनो बे हारसा जाथिया मुगैबोदों नेवसिबोदों जोंखौ न'आव थांहोआखै जाहोफायाखै थाहोफायाखै सुवा गोनां जाथि होननानै जोंखौ जेराव मेरावनो माने अयथासार खालामबोदों खाथिबा मारिबा म्लेच्छ करिबा बुन्दामार होननाय बे रन्जित देखानि बंस बे सभिनिस एसामिस कलिता ग्रुपनि मानसिफोर बिसोरो जोंखौ बिदि बुंबोदों सिगिबोदों आरो सिगिनानै जोंखौ बिदिनो माने दबथायना जाबोदों बेखायनो दिनैनि दिनाव जों बे बर'फ्रा गिग्रा मानसि नङा गिया जों अननायनि बेरेखा जोङो जुजिगोन अननायखौ जों दिनै माने गादबगोन दा जों खावलायदों दा जों जायनाखि आफादफ्रा जों दिनै केस होबाय बेनो साफिसियेन्ट नङा जों केस होगोन जों ट्राइबेल एथ'रिटि एक्टनि आन्दाराव जों जायनाखि केस होबाय बेजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों दा दिनै बेखौ जुदि एरेस्ट खालामनांगौब्ला माने जों केस होनायनिल' दरखार गैया आसलथे बेखौ गोसो जायोब्ला प्रमद बर'आ बिटिसि सिबा इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो आरो दिफेन बर'आबो दिनै गोसोब्ला बेखौ हमनानै लायहोनो हायो मानोना बिसोर गभर्नमेन्टनि मानसि जानाय हिसाबै बिसोरो बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानो हायो दा बिथांमोनहा माखौ नेनो हादों जों बुजिनो हाया बे दाहालागै एरेस्ट जानांसिगौमोन थांनाय 1 थारिखआवनो जिथु एफा गाज्रि कमेन्ट होदों बे एफा गाज्रि खोथा बुंदों दा बेखायनो बेखौ दिनै जेलावसो जों नुनांगौमोन दा दिफेन बर'मोनहा प्रमद बर'मोनहा मानो सिरि थादों बेखौ जों माने दिनै साननो गोनां जादों दा जाय हक जोङो रायजो राजा आफाफ्रा जोङो बे मुगैनाय नेवसिजानाय बेनिफ्राय जोङो माने मुक्ति मोननांगोन जों गोख्रों जानांगोन जाहाथे जोंखौ मुगै मोना जोंखौ जाहाथे जोंखौ हेव हेव खालामनो हाया दा असमिया जाथिया माला फैया बुंनो थाङोब्ला जोंनि बर' राजा दुर्लभ नारायणआसो 13 सेन्सुरियाव बै खायन' खबजानिफ्राय सारगत बामन सारगत कायस्थ' लाबोदों बे सारगत बामन सारगत कायस्थ'नि गेजेरावनो दंमोन बे लन्दाबर दन्दाबर सन्दिबर ओमफ्राय लोगोसे शंकरदेबनि बंस दा बेफोर बंसनिफ्रायनो दिनै शंकरदेबा असमिया जाथि मोनसे गठन खालामदों दा दिनै बे जोंनि उनावसो थाफैनाय आसामाव जोंनि जायगायावसो थाफैनाय जोंनि राजा लाबोनाय बे दिनै बंस'आ जोंनि बर'खौसो सैसै लैलै खालामब्ला बे खुनु सैजो खालामथाव नङा जों बेखौ सैजो खालामनो हाया आरो जों बेखौ जोङो स्ट्रं भाबै निन्दा खालामगोन आरो हायोब्ला जों आरोबाव बिनि गेजेरजों आरोबाव जोङो धरना बायदिसिना एक्सनखौ जों डेम'क्रेटिक लाबावगोन दा आं मोनसे खोथा आङो बिष्णु प्रसाद राभा लिरनाय लेखाखौ आं फरायनो सानदों बे मा बुंदों असमियाफोरनि एगेन्सै बिथाङा बुंदों असमिया कृष्टि ख'वा खला ख'वा साहित्य ख'वा संगीत ख'वा नृत्य ख'वा फ्राय हय कछारीफोरा धार लोवान नायबा कछारी आश्रय बा हहाय लै फवा माधव कन्दलीয়ে प्रथम অসমীয়া কবিতা পুথি ৰামায়ণ লিখিছে খাৰ আদেশত বৰাহী কছাৰী মানিকপাৰ আদেশত নহয়নে সাতগড় বামুণ আৰু সাতগড় কায়স্থ অসমলৈ কোনে আনিছিল কছাৰী ৰমাকান্ত মেছ অৰ্ফে নীল দোষ কেন বংশীয় দুৰ্লভ নাৰায়ণ মেছে নহয়নে যদি আজি বামুণ কায়স্থহঁতে ঘিনেৰে তোমাক চৈ চৈ লৈ লৈ কৰে ক'বা বভাহত এতিয়া আমাক ঘিন দেখি ঘিন কৰিছা